हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे गोनांथार आरो जोबोद मुंदांखा एबा जोंनि बर'नि गोनांथार मोनसे रादाब होनो नागिरदों। दा बेयाव नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा जे बाक्सा जिल्ला सिंनि बरमानि बिथां बडि बिल्डार हिमानि बर'नि माखासे गुदि खिथा खोथाफोर। दा बेवहाय सोर एबा मा गोहोम खोख्लैनाय दङ बिथांनिसिम आरो बिथांनि गुदि खिथा गासैबो नोंथांमोना मोनगोन। जे बिथाङा बावैसो सान सिगांनिफ्राय ससियेल मिडियायाव मुंदांखा जानाय आरो बर'फोरजों लोगोसे आसामनि गेजेरावनो गिबिसिन आइजो बडि बिल्डार मुङै मिथिजानाय आरो बिथाङानो जादों हिमानि बर'। दा बिथाङा गुबैयै सासे गल्ड मेडेलिस्ट बडि बिल्डार, नाथाय फोसावनाय आरो नायसनजानायनि आंखालाव बिथाङा जेसेबां मिथिसार जानाय जानो नांगौमोन आरो जेसेबां जौगानाय जानांगौमोन बेबायदि जानो हायाखै होनदों। आरो बिथाङा उन्दैनिफ्रायनो गावनि फिटनेसखौ लाखिनो थाखाय नाजाबोग्रोदोंमोन होनदों खेला बिथिङाव। बिनि उनाव बिथाङा गावनि फिटनेसजों लोगोसे न'खरनि सुबुरुनजों ओनसोलनि खेलाफोराव बाहागो लानो ओंखारबोदों। बिनिनो फिथाइ बादियै बिथाङा 2018 मायथाइयाव गिबिसिनै बङाइगावनिफ्राय मोनसे लकेल एस'सिएशननि दैदेननायाव जानाय मोनसे बडि बिल्डार बादायलायनायावनो नैथि बान्था मोननो हानाय जादों। बाहाय फिसा ओरैनो मोनसे सन्माननि बान्था बिथाङा मोननो हानाय जादों। आरो बे थुलुंगानायनि गेजेरजों बिथाङा बिनि उनावनो 2018आवनो स्टेट लेभेलनि मोनसे गेमाव सनानि मेडेल मोननो हानाय जादों। आरोबाव बियो मोनसे फिसा बान्थानिफ्राय सनानि मेडेल लाबोनो हानायनि लोगो लोगोनो बिथांनि आरो थुलुंगाखांनाया बांदों। आरो बेयावनो थुलुंगाखांनायाव बांनायजों लोगोसे बिथाङा मदद मोनबावनानै 2019आव बिहारनिफ्राय सनानि मेडेल मोनबोनो हाबावनाय जानायसै होनदों। आरो बिनि उनावनो बिथाङा दा नाथाय गेलेथ'वाखै होनदों। नाथाय मानो गेलेथ'वाखै बिनि फिननायखौ फैदो मिथिनि। मानोनि फिननायखौ बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि माखासे रांनि आंखालनि थाखाय बिथाङा बे हाबाखौ दोनथ'नो गोनां जादों। मानो होनबा बडि बिल्डारनि थाखाय गोबां रांनि गोनांथि जायो। बेयाव जानाय आरो फिटनेस लाखिनो थाखायनो फोलोमनो हाया जायो होनदों। फारसेथिं बिथांखौ सासे स्टेट आरो नेशनेल गल्ड मेडेलिस्टबाबो दासिम आसाम सरकारा नायाखै आरो बिटिसि सरकाराबो जेबो अनसुंथाइ हिसाबैबो होआखै आरो नायसननायबो जायाखै होनदों। दुखुनि बाथ्रा। बेनिखायनो आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय बिटिआर सरकारखौ बिथाङा नायसनगोन होननानै बिथाङा मिजिं थिदों आरो आर'ज खालामनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय आसाम सरकारखौ बिथाङा आर'ज खालामदोंबाबो आसामा हायाबाबो बिटिआर सरकारा जाहाथे नायो बेखौ आर'ज गाबदों। आरो बिथाङा गावनि थाखायल' नङालासिनो बिटिआर ओनसोलावनो जेसेबांनाखि प्लेयारफोर दङ बिथांमोननि सायाव नायसननाय एबा बिथांमोनखौ अनसुंथाइ होनायजों लोगोसे सिनायथि होनायनि थाखाय आर'ज गाबदों। फारसेथिं बिथांखौ रावबो मिडियानि फोसावनाय आरो नायसननाय गैयिनि थाखायनो मुंदांखाबो जानो हायाखै होननानै बिथाङा दुखु फोरमायदों। गावनि फिसायआ मदद खालामनायावसो बिथाङा दासिम जेसेबांनाखि जौगासारबोनो हादों बेबो थोजासे जाफैदों होनदों। आरो बिथांनि नाजानायावनो गासैबो जानायखाय बिथांखौ साबायखर बावदों गावनि अनजालु फिसायखौ। दा बेनि गेजेरजों जोबनायाव बेखौनो आं नोंथांमोननिसिम खावलायनो सानबावदों जे बिथांनि थार गुमुरफोरखौ गुबुनफोरनो फोसावनो हायाब्लाबो जोङो जोंनि बर'फोरनिसिमनो बयबो मिथिनाय बादियै बर'फोरनि गेजेरावनो बिथांखौ मुंदांखा खालामनो थाखाय हाजासे शेयार खालामनानै होबानो जाबाय बिथांनि सोमोन्दै। बेयाव नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामाब्लाबो जागोन। नोंथांनि रावजोंनो नोंथांनि साखाथियाव थानाय सुबुंनो फोरमायोब्लानो बियो थोजासे जागोन होननानै आं सानदों। मानो होनबा बर' हिसाबै जोङो बेबादि दुखुनि बाथ्रा एबा जोंनि जेसेबांनाखि मुंदांखा जानो गोनां सुबुंफोर दङ बिथांमोनखौ जोङो दोनखोमायालासिनो जोंनो हाइलाइट खालामनाया गोनांथि दङ। बेखायनो नोंथांमोनाबो हाइलाइट खालामनानै होयोबा मोजां जायो। दा बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायनाय जादों। एसेनोसै, गोजोन्थों।